खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि गांसे बिलाइनि बाथ्रा बुंगोन आङो जाय बिलाइखौ जाबाथाय नोंथांमोननि उदैनि गोबां गेदेर गेदेर बेरामा ओरैनो थिग जालांगोन जेबो डाक्टरनाव थांनो गोनां जेबो दरखारानो गैया आरो बे बिलाइया जोङो आसलते गामियाव जायखिजाया नखरावनो जोङो मोननो थाङो बे बिलाइखौ टाउनफोराव एसे मोननाया माने गोब्राब नाथाय गामियाव प्राय नखरावनो बे बिलाइया थाथारो नाथाय जोङो थाबाबो बे बिलाइखौ माने इउजखौनो खालामा जाफेरा बा जानो बानानै जाया आरो माबायदि जानांगौ बेखौबो जोङो मिथिया आरो बे बिलाइयानो जाबाय जोङो पाते गाजा होननानै जोङो जायखौ मिथियो जाय बिलाइखौ गांसे गारना दोनबा बे बिलाइजों जों आरोबाव फुलि रज'बावो आरो नोंथाङा बे बिलाइखौ जुदि हप्तासेयावबो जुदि गांसे गांसे जायोबाथाय नोंथांनि उदै सानाय बा उदैयाव नोंथाङा पाथर दं पाथरखौबो माने एसे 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 बे बिलाइखौ नोंथाङा जाबाय थाबाथाय पाथरखौबो नोंथांनि जि इउरिनजो बे बाहेर खालामना हरो नोंथांनि इउरिनाव माबाफोर इनफेक्शन दङबा बेखौ गांब्रै गांबा लानानै देग्लिनानै बेखौबो जाबाथाय नोंथांनि इउरिननि जिखुनु माने इनफेक्शनानो फरदनो माने माबा जालाङो गैयै जालाङो आरो मोनसे हिनजावफोरनि थाखाय मोनसे मोजां माबा बे बिलाइया जाय हिनजावफोरनाव थेमा बांसिन दं बे बिलाइखौ देग्लिनानै खर' फोनना लाबा थेमाया थैना थायो खर'आवनो आङो आसलते आंनि लोगो सासे उदैयाव स्टन जानायखाय जोबोद सानानै ओमफ्राय डाक्टरनाव लांनो गोनां जालायदो आरो बेखौनो आङो गुगोलाव सार्च खालामबायदोंमोन आरो बे सार्च खालामबाय थानायाव बेफोर इनफरमेशना होखानाय दं नोंथांमोनाबो नायना लानो हागोन गुगोलाव मोजाङैनो नोंथाङा पाते गाजा होनना सार्च खालामबानो बिनि गासै इनफरमेशनानो नोंथांनाव मबाइलावनो नुजाफैगोन आरो गिलाससे दै नोंथांमोना जुदि जानायनि सिगां घन्टासे सिगां जुदि खालि उदैयाव निम्बु सेबनानै एसे संख्रि होनानै आरो इयाव पुदिना गांनै गांथामसो गारना होनानै बे दैखौबो जुदि जायहा उदैयाव पाथर दं बे मानसिया बे दैखौ सानफ्रोमबो फुङावनो गिलाससे गिलाससे लोंबाथाय बै पाथरखौ माने दानख'लांनो हानाय बे निम्बुआवबो बै केपासिटिया दोङो नाथाय बेयाव एसे सम नांगोन मानोना बियो एसे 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 सानफ्रोमबो माबाबाय थागोन बेफोरबायदि इनफरमेशनखौ मोजां मोनोबाथाय नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट्स खालाम गोजोन्थों।